ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं बे समाव बरायनानै लाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननिसिम दिनैनि बे दिनजों आरोबाव सासे कमेन्टारनि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै फैबावलायबाय। बेखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोनबावगोनलाय होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो आं बेखौनो दिनै मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो बिथांनि नामखौ सिनायथि होनि आरो बिथांनि कमेन्टखौबो नोंथांमोनजों फरायनानै शेयार खालामनानै लाग्रोनि। बिथांनि नामानो जाहैबाय प्रिथिना दैमारि। अब्ला बे समाव बिथां प्रिथिना दैमारिखौ आं एस्पेसियेलि दिनैनि बे भिडिअआव आङो welcome खालामदों। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नुसनबा बायदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव मिजिंथिहरबाय। अब्ला अनजाग्राफोर, बिथां प्रिथिना दैमारिया आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आङो बे समाव फरायनानै खोनासंहोनि। सालायनि फापनि बिसयबो भिडिअ लाबोयोब्ला मोजांमोन नोंथां आमाया। खोनाबायना? बिथां प्रिथिना दैमारिया आंनो मा कमेन्ट हरदों जे सालायनि फापनि बिसयबो भिडिअ लाबोयो मोजांमोन नोंथां आमाया होननानै आंखौ दिनै बुंहरदों। आरो बिथांनो आङो खोथा होदों दे आङो नोंनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोगोन होननानै। दिनै गोबांथारसैमोन बिथां प्रिथिना दैमारिनि आंनो कमेन्ट हरनाया, नाथाय बिथांनो आङो खोथा होदों जे नोंथांनि कमेन्टनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोगोन। दिनै खोथा मथे गोबाव जाबायब्लाबो बिथांनि कमेन्टनि सायाव दिनै आङो सम मोननायखाय बे भिडिअखौ लानानै फैलायबाय। बेनिखायनो अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे प्रिथिना दैमारिनि कमेन्टजों फै जों दिनै गोथार बाइबेलनिफ्राय मा मिथिनो हायो, मा सोलोंनो हायो, जोङो गोथौसिनाव जोङो थांबावनि आरो भिडिअखौ जों दिनै नायलांबाय थानि। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नंगौ सालायजोंबो गोबांथार समाव जोङो बे इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव बा गोथां इसोरनि सिगाङाव जों दिनै फाप मावो। जे सालायखौ इसोरा जोंनो सोरजिनानै होदों, दानानै होदों, बे सालायजोंबो जों दिनै इनायनो दिनै फाप मावो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, बे सालाया जोंनि मोदोमनि मोनसे फिसाब्लाबो बिराद गिदिर पावारफुल मोनसे अंग। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे सालाया जों नुनायाव फिसा जानो हागौ, बाट नाथाय बिराद गिदिर मोनसे मोदोमनि बाहागो अंग। आरो बे सालाया इनायनो दिनै पावारफुल ना, बे सालायनि बाथ्राफोरजोंनो जों दिनै थांनानैबो थानो हायो, थैनोबो हायो, दिनै फोजोबस्रांनो हायो। गोबांथार दिनै लेखा गोरोंफ्रा सालायखौ दिनै रुजुयो सलाय खाथि गंसेजों। सलाय खाथि गंसेया नुनायाव बिराद फिसा, नाथाय जेब्ला बेखौ फुखांनानै सावगोन ना, बिराद गिदिर हाग्रामाखौनो बियो दिनै खामग्लुंजोबनो हायोनो बे गंसे फिसा सलाय खाथिनि अरा। दिनै थिग बेबायदिनो जों सुबुं हारिनि सालायाबो दिनै बेबायदिनो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै बेखौ मिथिथारनो नांथारगोन। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, सालायनि फापफ्रा ना, जे सालायजों जोङो फाप खालामो बेफोरो मा मा, दिनै बेखौ नोंथांमोननिसिम माखासे पइन्टसफोर दिनै आं बाथ्राफोर सोदोबफोर आं दिनै लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ कन्टिनिउलि बा नायलांबाय थाबानो जाबाय, अब्लानो खोनानो मोनगोन बा मिथिनो मोनगोन। जेरैहाय मिथिनानै जोङो लाग्रोनि, लाइं, थगायनाय, नंखाय बुंनाय ना, दिनै जोङो बेजोंबो मा खालामो, फाप मावो। नंखाय बुंनायजोंबो थगायनायजोंबो जों दिनै फाप मावो। अब्ला जों माजों थगायदों? जोंनि सालायजों जों दिनै थगायबाय। दिनै बेनो सालायनि फाबा। आरो दिनै बेल' नंबावा, स्लेन्डार, that means बरनाम होनाय। माजों बरनाम होखो? आथिंजों, आखाइजों ना खर' मेलेमजों? सालायजों रायलायनानै जों दिनै सोरबा सासे मानसिखौ दिनै जोङो बरनाम खालामो। दिनै बेबो इसोरनि सिगाङाव बिराद गिदिर मोनसे सालायनि फाब। आरो दिनै बेल' नंबावा, गसिप, that means नाङा फाङा रायलायनाय। बे नाङा फाङा रायलायनायजोंबो रायलायथावै बाथ्राखौ, रायलायनांगौ नङै बाथ्राफोरखौ रायलायफ्लांनानै जों दिनै गाज्रि खोथा रायलायफ्लाङो, बुंफ्लाङो। दिनै बेजोंबो, बे नाङा फाङा रायलायनाय गसिपजोंबो जों दिनै मा खालामो? इसोरनि सिगाङाव दिनै जों फाब मावो। अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नंबावा, जायखौ इंराजियाव बेक बाइटिं, उनाव रायखोमानाय। दिनै जों दिनै मिथिनो मोनो ना, बेक बाइटिं। सोरबा सासे जोंनि गेजेराव फैबाय, फैनानै बिथाङा थांफिनबाय। दा बे थांनायनि उनावनो मा, बिथांनि उनावनो जों दिनै बिथांखौ दिनै रायखोमाबाय, गाज्रि गाज्रि मुं सुबाय, गाज्रि गाज्रि बाथ्रा दिनै बिथांनि सायाव जों दिनै रायलायबाय। बेबायदि बेक बाइटिं रायखोमानायजोंबो जोङो सालायजों जों दिनै फाब मावो। आरो दिनै बेफोरनो सालायनि फाबफ्रा। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, प्रफानिटि, इसोरखौ निन्दा खालामनाय। माजों? बे सालायजों जों दिनै इसोरखौ थारथा होयो, निन्दा खालामो गोबांथार समावनो। अब्ला नायदो, बेनो सालायनि फाबफ्रा। आरो दिनै बेल' नंबावा, खारसिं, सोरबा सासेखौ साव होनाय ना, मोजां बाथ्रा बुंनांगौनि जायगायाव जोङो राग जोंनानै दुखु मोननानै साव होफ्लाङो। बेनो दिनै सालायनि फाबफ्रा। माजों साव होखो? आथिंजों ना आखाइजों? नङा, सालायजों। दिनै बेफोरनो, बेफोरबायदि साव होनायानो दिनै गिदिर दिनै फाब। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो जोबनायाव ब्लासफेमि, दिनै बेनो जाहैबाय गाज्रि निन्दा खालामनाय, गाज्रि नेवसिनाय, निन्दा खालामनाय। दिनै बेफोरजोंनो मा, दिनै बेफोरनो सालायनि फाबफ्रा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा बेनिखायनो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, अनजाग्राफोर, जों दिनै सुबुं हारिया आथिंजों आखाइजोंल' ना, नायनाय होननायफोरजोंल' जों दिनै फाब खालामा, सालायफोरजोंबो जों दिनै बिराद गोरोन्थि फाब खालामो। इसोरनि सिगाङाव, मानसिफोरनि नोजोरावबो जों बिराद दिनै गोरोन्थि खालामो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जों दिनै बेफोरखौ ख्रिस्टियान जानायलाय ना जों दिनै मिथिनो नांथारगौ। आरो ख्रिस्टाननि बाथ्राल' नङा, जों दिनै सासे सासे बे बुहुमाव थांनानै थानायाव सासे मानसि हिसाबै जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ। बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेबायदि गाज्रि गाज्रि सालायनि फाबनिफ्राय गावखौ जों दिनै हमथानो नांगौ। जों दिनै गावखौ बासायनो नांगौ। जों दिनै गावखौ हमथानो नांगौ। मानिफ्राय? बेबायदि गाज्रि गाज्रि सालायनि फाबनिफ्रायबो। दहाय एसे गिबियावनो नोंथांमोननो आं शेयार खालामखाबाय जे सालायनि फाबफ्रा मा मा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना खोब गाहामथारै बे सालायनि फाबफ्रा मा मा बेखौ दिनै मिथिनो हाबाय। अब्ला फै जों एसे गोथौआव थांबावनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा बे सालायनि फाबफोरनि सायाव, बे सालायनि बाथ्रा बुंनायफोरनि सायाव जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि। नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 18 बालाबनि 21 सिरि, Proverbs chapter 18 verse 21 आवहाय बेबायदि बुंदों, नोङो जे रायो बेनो नोंखौ फोथांनानै लाखिनो एबा फोथैनो हागौ। बेनिखाय नोंनि रायनाय बाथ्राफोरनि बिथाइखौ नाजावथारनांगौ। खोनाबायना? जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव सालायनि फाफफोरनि सोमोन्दै गोबांथार लिरजानाय होनजानाय दिनै दङ। नाथाय बे गोबांथारनि गेजेराव बे मोननैसो बाइबेल सिरिफोरखौल' नोंथांमोनजों शेयार खालामनो आं दिनै लानानै फैदों। मा होननानै बुंदों बाइबेलाव? नों जे रायो, जों जे बुङो, that means सालायजोंहाय बेनो नोंखौ, that means जोंखौ मा खालामनो हायोनो? फोथांनानैबो लाखिनो हायो आरो मा फोथैनोबो दिनै हागौ। जोंनि सालायजों बुंनाय होननाय रायनायफ्रानो, जोंनि सालायजों पाप मावनायफ्रानो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जे बेनिखायनो जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगौ आरो बेनिखाय नोंनि रायनाय बाथ्राफोरनि बिथाइखौ नाजावथारनांगोन। नंगौ, जों जेखौ बुङो बेनि एन्सारखौ जोङो दिनै मोनथारनो नांगोन आरो मोनथारो। जों जुदि मोजां बाथ्रा बुङोब्ला जोंनि सालायफोरजों उइदाउट सिन, पाप गैयालाबानो, होमब्ला जों दिनै मोजां बिथाइखौ जोंनि सालायनिफ्राय जों दिनै मोननो हागोन। अनजाग्राफोर, आरो जों जुदि जोंनि सालायजों गाज्रि बाथ्रा बुंनानै पाप मावोब्ला जों दिनै बे पापनि फिथाइखौ जों दिनै नाजावथारनांगोन। गनाय नंथ्रा ना मा होनो? जों जुदि सोरबा सासे मानसिखौ जोंनि सालायजों गाज्रि गाज्रि बुङोब्ला बे मानसिया जोंखौ मा बुंफिनगोन ना? जोंथ' खोनाफिनथारो, नुफिनथारो आरो सिगाङावनो जों दिनै बुंजागोनबो। दिनै बेखौनो बुंदों बाइबेला, नों जे रायो बेनो नोंखौ फोथांनानैबो लाखिनो हागौ आरो बेनो नोंखौ फोथैनोबो हागौ। आरो नों जे रायो बुङो बेनि बुंनायनि होननायनि रायनायनि फिथाइखौ नाजावथारनांगोन होननानै बुंदों। थ' बेनिखायनो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो फोरोङो जे बेबायदि सालायनि पापनि फिथाइखौ जों दिनै मोनथारो। आरो जों जुदि सालायजों मोजां बाथ्राफोर बुङोब्ला मोजां बिथाइखौ दिनै जोङो मोनगोन। नाथाय गाज्रि पाप हाबा मावनाय बेबायदि बाथ्राफोर जुदि जोंनि सालायफोरखौ जों बाहायोब्ला बुङोब्ला गाज्रि पाप मावनायनि फिथाइखौ दिनै जों मोनगोन। जोङो गनाय नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो सालायनि पापनिफ्राय जों ख्रिस्टियानफ्रा गावखौ हमथानि आरो बासायनानै लानि। आरो मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावदों गोथार बाइबेलनिफ्राय। थ' बेखौ मोननो हागोन एफिसियास 4:29 सिरि, Ephesians chapter 4 verse 29। बेयाव बेबायदि बुंदों, नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहाया लाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदों, अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन। खोनाबायना? बिराद मोजां बाथ्रा बाइबेलाव बुंदों जे ओरैबायदि बुंदों, नोङो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहाया लाबानो ओमफ्राय जे माबायदि बाथ्रा बाहायनांगौनो, जे बाथ्राफोरखौ गुबुना खोनायोब्ला माने गाहाम जागोन, गुबुननि थाखाय मोजां जागोन, गुबुनखौ बासायनो हागोन, दिखांनो हागोन, बेबायदि बाथ्राखौसो बाहायदो होननानै बुंदों। जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंनि सालायफोरजों बेबायदि बाथ्राफोरखौसो बाहायदो। आरो मा बुंबावदों, अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन। जों जुदि मोजां बाथ्राफोर बाहायोब्ला जोंनि सालायफोरजों जाया जोंनि बाहायनाय बाथ्राफोरखौ खोनागोन बिथांमोना गाहाम जागोन आरो जों दिनै हामजा जागोन इसोरजों, मानसिफोरजों, आरो जोङो सालायजों माब्लाबाबो फाबाव गोग्लैनाय नंथ्रा। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, फै जों दिनै बेबायदि बाथ्राफोरखौ जोङो बाहायनि जोंनि सालायफोरजों। फाप मानो जोंनि सालायफोरजों फाप खालामा लाजासे मोजां बाथ्राफोरखौ जों बाहायनानै इसोरजों मानसिजों जों दिनै हामजा जानि। आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावसै, बेखौ मोननो हागोन 1 Peter 3:10 सिरि, 1 Peter chapter 3 verse 10। बेयाव बेबायदि बुंदों, शास्त्रआव लिरनाय दं, जायफ्रा रंजा बाजा थानो हास्थायो आरो मोजां समफोरखौ नायनो गोसो जायो बिसोरो इनाय रायनाय आरो सोलायनायनिफ्राय गावखौ हमथाथों। खोनाबायना? जोंथ' बयबो मोजां दिनखौ दिनै जोङो नायनो लुबैयो ना, जोंनाव गाज्रि दाफैदों होननानै जों सानो। दिनै जों बेफोरबायदि दिनफोरखौ नायनो आसा खालामदोंब्ला, मोजां बिथाइफोर मोननो लुबैदोंब्ला, मा होननानै बुंदों, रंजा बाजा जुदि थानो गोसो जायोब्ला, हास्थायोब्ला, बेबायदि मोजां समफोरखौ नायनो लुबैयोब्ला, मा होननानै बुंदों, गाज्रि रायनाय थगायनायनिफ्राय गाव गावखौ हमथाथों होननानै बुंदों। जों दिनै गाव गावखौ हमथानो नांगोन, गाव गावखौ गाज्रि रायनाय बुंनाय रायनायनिफ्राय बासायनो नांगोन, अब्लासो जों दिनै मोजां दिनफोरखौ जों दिनै नुनो मोनगोन। हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों आरो बे भिडिअनि गेजेरजों आरो प्रिथिना दैमारिनि गेजेरजों गाहामथारै मिथिनो मोनबाय, बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।